सियर दुखु मोनखानांगोनखा बर'खौनो जोगाना थांबाय जेला बिसोरखौ देरहानानै थांनाय पिंकि बर'मोन बायदि बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन तो नोंथांमोना बे मादैनि भिडिअखौ नुखाबाय जानांगौ बे मादैया भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय दा बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा बुंदों जे नोंसोरो आवगाय प्रनिता मोनखो बा जाय बिथांमोना दिनै गुबुन हारिजों हाबा जालांबाय माबा माबि देरहासार जानायनि उनाव नङा होमबा तो बिथांमोनखौ जोंनि बर' सेंग्राफोरा बुंना लादोंना लायाखै बा बिमा बिफाया थांनानै सोंहैदोंना सोंहैयाखै नङा होमबा बेनि सायाव बाथ्राखौ बुंदों थिगानो दङ दा बाथ्राया जाहैबाय जोंनि सानैसो लेखा गोरों साख्रि आवला हिन्जावसाफोरा जायफोर दिनै साख्रि मावगासिनो दङ गोदोर गोदोर साख्रि मावदों बिनि उनाव जायफोर दिनै बेबायदिनो बायदिसिना देरहासार जानानै देरहासार जानो हादों गेलेनानै सोरबा मायबा बादायलायनानै जिखुनु जाया आरो जाय बिथांमोना दिनै एसे स्टेटासा एसे गोजौ बे सिख्लाफोरा माब्लाबाबो बे सिंनि गाहाय लेभेलनि हौवासाफोरखौ माब्लाबाबो लाया हौवासाफोराथ' बुंनो सानो खोन्थाना लानो सानो आं नोंखौ फसायो अमुक तमुक नाथाय सिख्लाफोरनि खेथ्रआव मा जादों बिथांमोना गावसोरनि सेम स्टेन्डार्ड बियो जुदि एसिएस अफिसारबा बियो बे लेभेलनि हौवासाखौ नागिरगोन जेरावनोखि जोंनि बर'फोरा खोब खम बर'फोरा एसिएस एपिएस खम नङा होमबा सासे बर' सुबुं बा सासे बर' सिख्लाया जुदि एसिएस अफिसारबा बिथाङा माब्लाबाबो बे सासे आनएमप्लयड माने जेबो मावि जेबो साख्रि मावि सुबुंखौ माब्लाबाबो जुलि लाया माने सेम स्टेन्डार्डखौ लुगैयो सासे डाक्टर हिन्जावसा सासे डाक्टर सिख्लाबा बियो माब्लाबाबो बे गाहाय सिंनि लेभेलनि बिनि सिंनि लेभेलनि हौवासाफोरखौ माब्लाबाबो लाया बर' सेंग्राफोरखौ माब्लाबाबो लाया जायनि जाउनाव दिनै डाक्टर जायफोर सिख्लाखा दङ बा सोरबा मायाबा गोदोर गोदोर अफिसार दङ बिथांमोना गुबुन जातिजों माने हाबा जाहैयो आरो दा बुंनाथ' लागोन नङा होमबा बुंनाथ' लागौमोन जे आं नोंखौ फसायो आं नोंखौ हाबा खालामगौमोन नाथाय बे जायनिखि हिन्जावसा जायनिखि गोदोर अफिसार मावदों जायफोर बादायलायना गोदोर माबा मोनसे जाबाय साख्रि मोनबाय दा बिसोरनो जुदि बै सेंग्राफोरखौ लायाब्ला बै सेंग्राफोरा माबायदि बुंनो जे आं नोंखौ हाबा लागौमोन हेन टेन माबा माबि नङा होमबा दा बेनो जोंनि बर' सिख्लाफोरा माब्लाबाबो एसे गोजौआव थांबाथाय गावनि हारिनि सेंग्राफोरखौ माब्लाबाबो लाया बिनि गाहाय लेभेलनि हौवासाफोरखौ माब्लाबाबो लाया थ' बे बाथ्राया दा गोबां बिदिनो दङ नङा होमबा सोरबा पुलिस मावनाया साफा सानैया हयथ' गावनि हारिनि मानसिखौ लागोन साफा सानैया खिन्थु आं बयखौबो बुङाखै साफा सानैया गावनि हारिनि मानसिखौनो लागोन सेम बियो साख्रि मावा जानो हागौ आनएमप्लयड जानो हागौ बेखौ लागोन नाथायबा किसुमाना मा खालामो जायफोरनोखि दिनै पुलिस साख्रि मावनानै दङ माबा एडिआर साख्रि मावनानै दङ एसिएस जानानै दङ डाक्टर जानानै दङ बिसोरो किसुमाना माब्लाबाबो गावनि लेभेलनिसो नागिरो बेयाव थारमाने बर'फोरखौ मोना जाहैबाय बर' सेंग्राफोरा सेम स्टेन्डार्डआव खुब खम थारमाने बियो एसिएस अफिसार जानानै दङबा बिजों एकेलगे गैया थारमाने गोरोबनाय गैया जायनि जाउनाव दिनै गुबुन हारिनि मानसिखौ लानो गोनां जादों बे बाथ्राया जों बुंना लाबालाय मा जानो दिन तारिखआव जोंखौबो रावबो फावनाय नङा नोंलाय मा मावो नोंहालाय मा दोङो नङा होमबा न' बां गैया मा गैया हेन टेन बेबायदि बाथ्राया नङा होमबा लाया दा बे मादैया थिगानो दोङो बुंदो बिनि अपिनियनखौ बि होदों खिन्थु आंनि अपिनियना बे जे जोंनि बर' सिख्लाफोरा किसुमाना मा खालामो सेम स्टेन्डार्डनि नागिरो माब्लाबा बियो बि जुदि माबा मोनसे सार्भिस मावबा गोदोर सार्भिस बियो माब्लाबाबो गाहाय थाखोनि हौवासाखौ माब्लाबाबो लाया थ' नोंथांमोना मा सानो गावबा गावनि मतामतखौ कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय जे मादैया जि बाथ्रा बुंबाय जे गय फाथै होनानै सोंहैदोंना सोंहैयाखै बर'फोरा बर' सेंग्राफोरा बुंना लादोंना लायाखै बै माने साख्रि मावनाय सिख्लाफोरखौ बै मायबा बादायना फैनाय देरहासार जानाय सिख्लाफोरखौ बुंना लादोंना लायाखै बे बाथ्राखौ बुंनायनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय गोजोन्थों।